लामायाव जेबो उसुबिदा जायासैना फिसा? जायाखै आयै। बे दाहोनाया गोदा नामा आयै? दाहोना नङा फिसा, नोमायनि फिसालासो। फै फिसा थांनोसै। क'क्राझाराव थाना माबायदि मोनखो फिसा? जोबोर मोजां मोनदों आयै, नाथाय बे आमाइनि फिसालाया जोबोर हेंसाम। आं हंलानि फिसाजोखा, नाथाय बियो आंनि जाखागोनखा। मा खालामनो नोंसोरलाय? लाजिनोबो रोंथारा बैथालि। रुजुथावै रुजुथावै अनजालि नोंनि महरा नों सासे रुजुथावै सिखोला। रुजुथावै रुजुथावै नों आंनि बिखा नों आंनि बिखे सानस'नो हाला आं गावखौनो। रुजुथावै रुजुथावै